हेलो लोगोफोर गुड मर्निं आं दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर आंहा नै दा गोमब्रिजों ना संनोसै लोगोफोर नै मैगं लानानै नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय सनाफोर साहाबो फुदुंबाय आङो साहा लोंग्रोनोसैलाय लोगोफोर संनायनि सिगां गाइखेर साहा गोथाव फुदुंबाय आं नै सनाफोर नै साहा लोंग्रोनोसै आंहा Ma, na, ma, जाया नै साहा लोंखांनानैसो ओंखाम संसै मैगं थाइगंआ रेडि लाजोबखाबाय लोगोफोर आङो दा नाखौ एवथ्रमनानै लाग्रोबाय गोमब्रियाव होनोसै गोमब्रि संसै गोमब्रि एवनाया जाबाय आरो गोमब्रिया रबबाय आङो दै होनोसै दै होनानै ना होनोसै नाखौ होनोसै ना बालाबाथिया गोमब्रिजों आंखौ जाहांहां जाबाय मस्ला होनोसै एसे जिरा पाउडारजों सामब्राम गुफुरजों दसे खोबहाबबानो जासिगोन एसे बिदै स्रो स्रो बानायगोन आरो नै लोगोफोर आंना गोमब्रिजों नाया मोनबाय आरो एसे बिदै स्रो स्रो होबाय आं नै गोमब्रिजों ना बालाबाथिया खैगुद खैगुद गोथाव जाथारबाय सनाफोर आंना नै दालि रुनाया जाबाय हालदै हरनोसै दै गुदुं होनायनि सिगां दै गुदुं होनानै गोदौनोसै ओमफ्राय गोदौहोनोसै दालि थाव सेरखांनानैसो खांख्रिखला एवनोसै दालिखौ गोदौहोनानै थाव सेरनोसै गोदौहोग्रोनोसै सनाफोर नै आंना दालिया मोनबाय थाव सेरखांबाय आङो एबार खांख्रिखला एवनोसै खांख्रिखला एसे एवबाय आङो दालि मोनखांनानै खांख्रिखला फ्राय गासिबो मोनजोब्बाय आंना लोगोफोर दालि जलाबो गोमब्रि नायाबो खांख्रिखला फ्रायाबो संग्रोनानै लाखांजोबगोलायबाय बेसर सुनायखौ लामबाय जोंहा थाव बानायनो बेसर सुदों दिनैबो नै लोगोफोर लोगोफोर आंहा थाव बानायनो बेसर सुखांबाय आरो नै बेसर फोरानगासिनो आंहा
खांजोब्बाय आरो नै लामबाय दा फेनला खांबाय आं लोगोफोर नै दा लाद्रा लाद्रा नुथ'यो आरो दैया गिसि नालाय दा दै सरबासो स्र' जागोन सनाफोर नै जानानै लाग्रोनोसैलाय आङो खांख्रिखला फ्राय दावदै एवनाय दालि जल गोमब्रिजों ना लोगोफोर जानोसै आंहा जानानै लाग्रोनोसै सनाफोर